नै बिहामजो आइमोन दा ओंख्रिफोरा सानैजों ज' संलायदो आरो इमियाय जुरिखौ एसे एनै मदद खालामबानो जाबाय। दे जागोन दे आयै, नों जेबो सिन्था खालामनाङा आयै। इमिजों आंजों मोजाङैनो रानलायनानै संगोन। हाबाब हामाथो बिदिनो जानांगौ आरो। नों जिरायहैदोल' आयै, जों दंना, जों गासिबो खालामजोबगोन, एख' सिन्था खालामनाङा आयै। दे जागोन दे। आरो ओंख्रिफोरा मा सङो दंखाजोबो ओंख्रिफोरा, नोंसोर गोसो बायदि संबानो जाबाय दे आइमोन। ओं दे। दे होमबा नोंसोर सानैजों एसे जगार खालामथ'दो। दे आयै। ओइ ओमफ्राय नों दाख्लै मानो जेबो रोङा होनना बुङा आइखौ? जि सैथानखाना, रोंनानैबो रोङा होनबावलायो नामा? माथो बे लुदुर गेखौनो? इयो आइखौनो लुदुर गे होनबाय नोङो। सोलिजोबो। बे सोरां मावजि बोन्दा आरो बिनि बिमा लुदुर गेया, बिसोर सानैनि थाखायनोथ' आं सिमांजों गोजान जादों। इयो माबोरै? र' मालाबा नोंनो मोजां खिन्थागोन आङो, दा टाइम गैथ'लाना। रेडि जाबाय सोरां मावजि बोन्दानि आं फेभरेट ओंख्रिया मैथ्रु। जादो नों सोरां दिनै आं संनायखौ, जुरि संनायखौ। जुरि नों सोरांनो संमारखो ना माखो मैथ्रुखौ? माथो बियो दानो रागा जोंगोन जुरि, मानो संखो नों बेनो? सोराङा बेखौ जानो सुखुथारा माथो। सिन्था जानाङा एमि, आं दङ ना। मानो बिदि खालामदो नोंलाय जुरि? खारन दङ। दे होमबा दा जाबाय बायाबा आं ओंख्रि संखादोंमोन, दस्रा ओंख्रि होबानो जाबाय। दे जागोन। दे होमबा नों थाथ' दे। ओं दे। ओमफ्राय ओंखाम जाबाय? गैया, अबालाय दानो जानांगौ। आंखौबो ओंखाम जादोंना जायाखै खबर लाबावलायाखै मालाय। ओमफ्राय नोंलाय जाबायना जायाखै? आं गैयालै, अबावलाय दानो मोनजानांगौ, आलासिबो दंना आरो। नोंनि बिहाव बिखुनजोबो फैदों होनदों नामा? बाद दे बिसिनि खोथाखौ। आंनि आइ आफानि खोथाखौ बाद दे होनलायलायथारदों। नोंखौथ' बर'सा दानो गिदिरासो दोन गोसो जाबाय आं। दे ना, नों नोंनि खोथाखौ बुंब्रा, बिसिनिखौलाय मा रायखांनांगौ। दे होमबा ओमफ्राय दा नोंना बिसिया थैनाबालाय रागा जोंलायबावगोन नामा? बाद दे बेनि खोथा, बेखौलाय मानो गेजेराव लाबोदों मालाय रायलायनायाव? आंसो गेजेराव फैबावदों नामा? नोंखौथ' नायगोन बेथा र'। आंनि हाबायानो माबा जि बरिंसो जादों, जेबो फिलखौनो खालामनो मोनासै हाबायाव। आइ मिन हाबा जाबा गोसोफोरा माबायदि मोनो जेबो फिलिंसानो फैयासै। हौवा गोदाननि महरखौनो नायबावाखैमोन ना आङो। थाङै थुङै नोंसो जाहैबाय आरोना बर'सा। लाब गैया, बेनोथ' गोरोन्थि जाबाय आंना। नोंखौ हाबा खालामना। मा होनखो नों बर'सा? जाम्बाना आं, बेखायनो आंखौसो बोरमा खालामनो मोनबाय नों, आंखौसो बमब्रायनो मोनबाय नों। इयो मा होनदों नोङो? आंखौ बमब्रायदों होनदों नामा नोङो? माथो नायगोन आं नोंखौ। ओमफ्राय मानसियालाय अबाव थाङो देदलालायखो? नोंजों मतलब। मतलबानोथ' मतलब दङ आंजोंनो। खोनासं होनबालाय, आं आंनि गोसोथोनायखौ लोगो हमहैनो नागिरदों। मा होनखो नोङो? बेरायनो आं। नोंहा एक्स लाभारखौ सानबाय दा? बाय सुइटार। मा होनलांदों बियो? गोसोथोनायखौ लोगो हमहैनो? थांफाखाथारगोन आं बेजों। अबाव थाङो सोरखौ लोगो हमहैयो दिनै खिथु खिथु थांफाथारगोन आङो। मा सानदों नोंलाय बर'सा? मा सानदों नोङो? आं थाफानानै नोङो मालायखौ लोगो हमहैनो थांदों? बेलेग सिख्लाखौ? मानो? नोंनि साननायखौ जाफुंहोथारालै आङो। र'
अबेयाव थाङो थांफानि आङो ओमफ्राय आंलाय मानो एसे नांजादों हा जायजोंसो लोगो माथो एसे नांजादों आंलाय नङा नङा आं नोंसोरखौ दोनथारलांहोलायालै जेखि जादिया नों आंनि जोबसाय ना हा आं थाखानानै मानो लोगो मोननांगौ आंलाय र' थांनि आङो दिनैथ' बेखौ अबाव थाङो सोरजों थाङो अबेयाव बेरायो एखेबारे होसोथारगोन आं उन थांफाथारगोन आं बेजों नायखाथारगोन आं अबेयाव थाङो आंबोथ' नायनो ना सोरखौ लोगो हमो बियो बाब मा ओंख्रिलै दिनै गोथावथार नुदों माथो ओंख्रियानोथ' जानायबासो मिन्थिगोन दा माबायदि मोनो नोंनि जे आन फेभरेट ओंख्रि ना दिनै आं दिनै जि गोथाव संखादों नोंनि थाखायनो स्पेशेलि संखादों आङो बाब नंगौ नामा माथो होमबाथ' जाब्रेलायसिगोन दिनैथ' आंनि हिन्जाव गोदाना जे गोथाव संथारदोंबालाय बेनोथ' जा नों सोरां मावजि बुन्दा ओमफ्राय मानोथो रायलायबाय थाखो दिदो जानाया सुरु खालामदो सानैजों जानोसैब्रा आं जाथ'वाना मानोबा माने आं दहाय ओंख्रि मोनबानो जाखांबाय दा जाग्रोखांबावबाय माथो जायाबा माथो आंना हयले रावखौबो नेला नेलि गैया जानला मानला खालि मानसियानो दे ओमफ्राय जादो ना आं एसे गोथाव संदों नोंनो जाया आरो जागोनब्रा ओमफ्राय मा ओंख्रि होनदोंमोनलाय बाब ओंख्रिखौ खोनाबाथ' नोङो जि जाब्रेलायखागोनसो मार गोथाव संखादोंलै आङो गोथावबो जाखादों नंगौ सयथिनोबो बेनोथ' ओंख्रियानोथ' मा आं दिनै संदों नोंनो मैथ्रु लाब्रा मैथ्रु भाजा आरो मैथ्रु ओंख्रि दे जादो एबार जि गोथाव संखादों आङो एबारथ' आंखौ फाक्का रागा जोंगासिगोन फाक्का सैखानाय नंला गोथावथारथ' माथो जाब्रेखासिगोन आं दिनै जानोसैबो आं वाह मजा गोथावथारमारमोनथ' आखाय सुयैनि आं र' थोरसियानो लांदां माथो एमियालाय मैथ्रुखौ सैथारा होननानैसो बुंदोंमोनलाय माथो जाजोबलांबाय मोनसेबो दोनासै सोरां मावजि बुन्दा आंखौ रागा जोंबावाखैना नों लेट जाबाय नामाथाय आं जेबो नङा दे फरायसा माथो जाखो एसे एनै नेनायालाय आलासि दंना न'आव लेट जाबाय बेखायनो एसे दे आंबो मिथिखायोना आलासि जाबा माबायदि खामानि ओंखारो नङा थादोसो लोगो हमफैमारदों दे होमबालाय मानोथो बेयाव गसंबाय थानो सिङाव हाबहैनोसै ना ओं दे कफि लोंहैनोसै जोंहा ओमफ्राय जिफोरालाय लाखाजोबखाबाय दा पेकिं खालामजोबखाबाय आंथ' गासिबो जिफोरखौनो बोनखाजोबखाबाय आंथ'ब्ला सिथ'ब्ला बोननो नङाबा मालाबा दोनखारलायनो हागौ हाबा जानायफोरासो दोनखारलायखायो दाना आजिखालि होमबालाय थांनांसिगौल' ना ओं खारनांसिगौल' दे मोजाङानो जाबाय फैदो होमबालाय कफि लोंहैग्रोनोसै ओमफ्राय रायलायबाय थानोसै दे आच्छा बिदिबा दोनखारलांनायनि प्लेनिं खालामगासिनो जुरिया थिगखौनो होनदोंमोन नोंसोरनि प्लेनिंखौ जाहोथारा आङो बिदिबा मालाय न' गोदानाव थांनो मोनमारसिगोन ओं ओमफ्राय दुवार मुखुलियाव नों फैथारनांगोन दे जागोन दे गासिबो जिनिसफोरखौनो सेखाजोब्बाय आङो माने हाखु दाखु जायोना बेखायनो दानिफ्रायनो सेखाजोब्बाय आं मोजाङानो जाबाय दे ओमफ्राय बिमायालाय फैयाखै फैगोन साननै सानथामसोनि उनाव दे मोजाङानो जाबायना ओमफ्राय मा अर्डार खालामनो
जायखिया माबा मोनसे अर्डार हरनोसै बेनोथ' आंबो जि ओंखाम उखैखाबायना बेयावनो जालांखानोसै उदै बुंजासे मा अर्डार खालामनो सार मेडामनाव सोंदों हनै बर'सा फै आं नोंखौ जाहोनि एमे न'आवबा मेरला बेदर फिसा आग्लायलायनाय दङ मा खालामनाय जादों बेलाय फाग्लि जागोन नामा फैगोन नोंलाय नोंखौबो नायगोन आङो आंनि फिसायखौ लोगो हमफैग्रा नोङो केफेआव नोंसोरनि साननायखौ जाफुंहोथारा आङो दोनखारलायनायखौ मिथिबाय सोरथो दोनखारलांनो नागिरदों मा जाखो बर'साना हिनजावालाय आंखौ फल' खालामदोंना नों मा नांनाय फैनांगौ नों बेयाव फैनायखायसो नुफैदों दा नङाबालाय नोंसिनि दोनखारलांनायखौ मालाबाबो मिथिनायानो नंलामोन आङो मा गोदाव सोरावलै बेलाय आं थाखानानै नोङो मालाय हिनजावखौ लोगो हमफैदों र' न'आवल' सहैग्रोथों जानला मानला बेलाय दा मा साननांगौ बे साननो माने रायनानैसो फैबावबाय आङो मा होनखोलै नों हिनजाव लोगो हमग्राथ' मजा जुरि मा होनबावगोनथाय आं नोंखौ मानोबा नोंखौ हाबाथ' खालामबाय आं नाथाय आं एमिखौ बावनो हानाय नङा नोंनो मा नांगौ होजोबगोन आं अननायल' होनो हानाय नङा मानो दा हाबा खालामनाय खालामबाय आरो बेनोथ' मानो बेयाव एमि आरो आंनि सोमोन्दो दंजोबो नायनो हागोन उनाव आंखौ दावराव खालामनाङा खिन्थाखाजोब्बाय आं ए टु जेड दंजोबो नोंसो मा सानो गासिबो खिन्थाना लाखाजोब्बाय आं नायनो बाबाय आं मालायनि लाभ स्ट'रिखौ नाया आङो उनाव आंखौ दावराव खालामनो मोननाय नङा बेनो एमिजों आंजोंनि सोमोन्दोआ जुरि मा खालामनाय जादों बेलाय नोंनि फनाथ' गैला दानालाय मारै नायबावगोन आंनि सिगाङाव लाभ स्ट'रि खिन्थाग्रा नामा हेल' एमि नङा आङो जुरिसो आं जुरिया जेखौ मोजां मोनबासो मोनबाय मोनाबा मोना सानाव आंनि फनखौ गारानो रावनावबो सोंनो गोनांथि गैया आंखौ सोबादों नोङो आंखौ बावखायाखै आं सोरां नोंनि थाखायनो आं आंनि सिमांजों गोजान जादों आरो आंनि सिगाङाव बारा एमि होनबाय थानाङा मा होनदों नों बेखायनोथ' बुंदों आङो आंजों फाथैलाय बिसिदो नङाबा नोंजों सानफ्रोमबो नांलायबाय थागोन आङो सानफ्रोमबो दावराव खालामबाय थागोन आङो आंजों फाथैलाय बिसियागौ माने आंनि गोसो आच्छा खिन्थागोन ना खिन्थाया नोङो सोरमोन बियो मानो खिन्थानांगौ आङो बाबा खिन्थालायबावा नामा आरैबा बिस्रालाय मा जालायखोलाय दा दहायनिफ्रायनो सोंगासिनो आङो मानो खिन्थाया नोंलाय नों खिन्थाया माथो आं बिदिसो होनबावदों नामा नोङो महरिया लोगो रहयनि माबा होनदों नामा नों बेखौथ' दोनथ' फाथैलाय बिसिनांगौ नों आंजों फाथैलाय बिसिनांगौ माने बिसिनांगौ आं बिसियाबालाय मा खालाम नोंलाय नायगोन र' नोंजों फाथैलाय बिसिनानै सिमांजों थांफिनगोन आं आच्छा खिन्थागोन ना खिन्थाया नोंलाय सोर सिख्लामोन बियो मानो खिन्थानांला मारै खिन्थाया नायथारगोन आङो खिन्थाथारा माथो आं नोंनो बिदिसो होनबावदों नामा नोङो बिदिसो होनबावदों होनदों आं मा खालाम नोंलाय गोख्रै खिन्थानोबा खिन्था सोर सिख्लामोन बेयो सोरखौ लोगो हमनो थांनाय नोङो मानो लोगो हमनो थांनाय नोङो आंनि गोसोआव आं जायखौ लोगो हमा नोङो मा नांजादों बेटा नांजानो नङा मिथिबायना बुं माबाय बुं आं
आंजों माला फाथैलाय बिसिगोन नोङो? फाथैलाय बिसिनो? खिन्थागोना खिन्था नों सोरां मावजि बुन्दा माला फाथैलाय बिसिगोन आंजों? जाखायाखै। गोख्रै बुंबा बुं माला फाथैलाय बिसिगोन नों आंजों? डाइभर्स नांगौ आंनो डाइभर्स। इयु मा जाखोलै? बेखौथ' दोनथ' नों नोंखौ खोन्था। बुं माबेद बुं सोरमोन बियो? मा खालामनाय जादों बे? गोख्रै खिन्थानोबा खिन्था सोर बियो? मिथियागौ मानि सोंबाय थागोन आं। फाग्लिसो जाखो ना माखो नोंलाय? जल्दि बुं सोरमोन बियो? नोंसो बिदि। बुंगोना बुङा नोंलाय हा? आंजों माला फाथैलाय बिसिगोन? जल्दि बुंबा बुं आंजों माला फाथैलाय बिसिगोन? आयौ फाग्लिया। बुं माबेद बुं। रब्रा सना मानोथो आथुर? गोख्रै खिन्थाना खिन्था सोरां मावजि बुन्दा। एसे थान्दाब्रा मा एसे रागा नोंलाय? दानो नोंखौ 100 ब्लेडजों हाखावजोबगोन आङो। हामगौ नामाब्रा जाम्बिलाय गावनि फिसायखौ बिदि होननो? फिसाय? आरो नों? नङा माथो। नंगौब्रा नंगौ। जोंनाव फाथैयानो गैयाना। जेबो नङा गैयाबाबो। आंनाव दंखायो। र' ओम फट स्वाहा। नुबाय फाथैनि सिन्था जानाङा आंनाव थाबाय थाखायो। मा जाबावगोनलै बे सासे मानसिया? नायगोन आं माला फाथै बिसियो। माबा जादों नामा? जायाखैथ'? ना बोरैजा? जायाखैथ'। मा जानांगौ? अ गासैबो थिगैनो दंना? दङथ' गासैबो थिगैनो दं। दे होमबा ने गुड नाइट गुड नाइट।